जों दिनै मिडियानि गोसोखांगो मा फाइमानि कारण खावाबानो जों दिनै फुङाव हठाৎ सेके जे टिएफनि बुंगै कायसा गथनानो दै भाइरेल जादनुखा अपने कारणे जों दिनै मिडियानि बिसाङावबो फाइमानि कारण तामनि बागै हिंखाय जों दिनै प्रतिबादि खालामो जे टिएफनि मुंगै जे बसकां पन्चायत इलेक्शन थैयै जे ताकारजला ब्लक कमिटी खुमुनो आरोनि सेक्रेटारि कायसा जत स्कुल चिठी कालेक्शननि बागै इस्यु खायो होनै जे पेपाराव सोंलुखा हिंखा आबो बेलेखि निंदा आं जानगो तामनि बागै हिंखाय कुनु ताकारजला ब्लक कमिटी कुनु सेक्रेटारि अ चिठिनो इस्यु खाया बा सिनि माइनारावबो आबो पास खाजाक्रै कुनु सिनि सेन्ट्रेल कमिटी हयतेबो डाइरेक्शन रजाक्रै सिङो साजाबो क्रै हिंखा अबो कायसे षड़यंत्र सिनि टिएफनो एकटा किसु ताबो खानसा ताइ क्राक नुकमानि बागै बररक हेमान रंगै जे अबनो उइक खायनानि लामा नायतोगै अबो जे भाइरेल खायनेर बरक साक साकनो अबनो चिठिनो इस्यु खायका होने आं बरकनो अबो बेरो तामनि बागै हिंखा सिनि ताकारजला ब्लक कमिटी र कुनु दिनो कालेक्शननि 500 टाका के खांना होनै सिं चिठि इस्यु खायमानि क्रै आबागै बेलाखे निंदा खायो अबहाय जुदि ना उं तंखाय मोथाक दि तामनि बागै हिंखाय टिएफ रक सारा त्रिपुराव जतनो कुपलुं थानसानि बागै बा डेभलप खायनानि बागै सिनि दफानो अ लामनो नायदुगै सामु खायलाय दङ किन्तु अ थानसा आंना थांतिनि एकटा किसु बरर गोबां बखाक तंनाय रक बुंनि बखा हामिया थानसा बाहायके सिना सेखाक मानो बरक अ लामनो नायदुगै अमाहाय सामु खायो किन्तु कुबैनो जों अमाहाय सामु खायमानि तंखातिनि जों अबो बनो जों नायदुगनाय साबामनो बारे खाय जों आसोबाय थागला जे सिनि ताकारजला ब्लक कमिटी जों अबो सिनि ताकारजला ब्लक कमिटी वा साइजना सेक्रेटारि दङ किन्तु अ चिठि ओ सोंलुखा अरवा जे पेपर बाके अ खायजाक भाइरेल खायजाक सेक्रेटारि सिगनेचार खायो होनो इनिशियल सिनर ताकारजला ब्लक कमिटी ओ साइजना सेक्रेटारि दङ किन्तु যখন তে চিঠি ইস্যু খায় যে কোনো সেক্রেটারি ফুল সিগনেচার খায় ইনিশিয়াল বে খাইয়া ইনকাতে কাছে আর ডেট जों কাটা কাটি नुखा अम 2020 से सैजा किन्तु अबनो बरक हैंड राइटिं बाय सुयै अब 2022 सैरेका इनका निजे एकटा किसु बरक अब षड़यंत्र थुबै दङ लामा नायदुक दङ नष्ट खायनानि बागै जों अबनो बेलाखे निंदा खायो तामनि बागै हिंखाय आं अमति रकनो बेलाखे साजा गया जे अमति खाय तंनाय बरक नरक मुथाक दि अब थानसानि मारिया अम सेकाकनानि मारि अम बरकनो कोनो दिना हामजाक मुंखौ रैमिया बरकनो थानसा खायमिया निनि बखाव ताबुगो जाया सित्रा वानसकमानि तंखाय नों परिबर्तन नोंदि बखा काहामंनानि रोंदि बरकनो बाहायके थानसा बाहायके डेभलप खायनाय बाहायके उन्नति खायनाय अ लामासो नों दिनि नायतुकदि निनम बेलाखे चालिया जे खायनि बरकनो आं कयो अ जे खायनि बरक नों अबनो रसायनादि द्वितीय बार नों अमति रक्ता खायदि थानसानि मारिओ नों याफिरितारदि किन्तु नों जेसेबां अमति खायदोंदि थानसानि मारिनो नों कोनो दिनो ताइ सेखाक मांगला अ थानसा ताइबो थानसा कुंनाय ताइबो गोरा कुंनाय अबाहाय लामा जत ताबुक सिनि दफार सिनि जे ट्राइबेल अब जे थानसानि मारि बाहायके सोंताइबो थानसा खायमानो 100% बाहायके थानसा मानो अ लामा से सों नायतुक दिनो नों नायतुक दिने आंनो कयो बेलाके हामबाय इनका ताबुक सिनि ताइ सेक्रेटारि दंख अरबो सिनि सेक्रेटारि बाबु ताइ खरकसा बनर सानानि बागै आं कयो पापन हाय नरक साजिगन खाना खाना जे सिनि टिएफ नि मुंगिने दिनैनि सिनि हास्तेनि पक्तमाब्लायो टिएफ रो चांदा खागो होने पत्रिका उता हे अकक जों साइमानो सिनि त्रिपुरा एमप्लयिज फेडारेशन 2022 नि एप्रिल मासनि 6 तारिखो सिनि हाबुबाग्रानि याक्तैखे अमो त्रिपुरा कताल जों संखेर जाका जों गुबुन कताल नरक जतन साइमानो सिनि संगठन सिनि त्रिपुरा हास्तेव आबो गोरोब गाहाम कपवारे जों विभिन्न थांख्राय सामतांगोन जों दिनै अकंनानो जों कन्डेम खालायो जे दिनैनि जे मीडिया पकमाब्लायाव खामानि चान्दानि बागै रिसि
village committee election tine je chanani kamani abo sini সংগঠন হইতে থাকমানি কোনো সার্কুলার ইয়া সিনি কার্যালা পলিটিক্যাল ডিস্ট্রিক্ট কমিটি টিএফ নি সিনি আমি কোনো সিদ্ধান্ত না মানে কোনো রেজলিউশন করে সিনি এক্সিকিউটিভ কমিটি নি কোনো সিদ্ধান্ত করে जों हमखाने साइमान आबो टाटाल जों आगामी दिनाव जों आपनो तलिउ नायै जों आबो कुनि सब बबैतामो जों आबो निश्चय गारिनाय এবং जों টিএফ सं ताबो এই যে बुबाग्रानि थांजाना नायसिगै जों त्रिपुरा हास्टेनि যত কর্মচারী बदलनो जों खबगैतांगो थांजानि मारियाव फायनाय सिनि त्रिपुरा सरने हामग्रायनि बागै जों काम खालायमान आबो सिनि वानसुमा सिनि ताबो जों रांखागै अमाय खालायनायनि सिनि কোনো वानसुम करे এবং সিনি সংগঠন जों तरफ যেভাবে বিশেষ সময়ে যেভাবে সিনি সংগঠন দরকার এবং সিনি রাংরিনি जों रांरि जों आगि किसे मिसे रांरि खाग्लायो अमतिनि बागैया जों गोरैनो खुंख्रिनो चबानानि सिनि विभिन्न जों सोशल उपराव सिनि सामाजिक अबखाराव चबानानि बागै नेसाग्रस्त एलाकाव न खुखरि एलाकाव सिनि परिमे आमति जागाराव जों गोबां सिनि कन्ट्रिबिउट खालामनानै दङ आमति बागै जों किसे मिसे खागो किन्तु सिनि इलेक्शन बो डिक्लेयरिंग याखौ सिनि कुनो अब सिद्धांत थायाखौ एकमात्र पुट कायसा राय रोखानि खानागासों मा खालायनो उइदिन 1 नभेम्बर 2022 तो सिनि आम हाइकुनो डिसिजन करिखौ ओ जे ताबो कक माबलायाव रहनाय जों अब निश्चय सोंना टिएफ न दुर्बल खालायनायनि एबं सोंना हामियाखौ फोरोंनायनि बागैनो बनि साइटआव मुंना जों खबकनाय अब हायराव माथांनायनि उनाव आगामी दिनाव जों अब तलिनायनि आसल गुबै घटना ताम अब निश्चय सोंनां मिडिया थानि जों आगामी दिनाव तुबिनाय जों अब खबकनाय जे तिनि त्रिपुरा हास्टेनि जे कक माबलायाव खामानि जे प्रतिबादी कलम अब सम्पूर्ण मिथ्या अब सिनि तरफ থেকে কোনো সার্কুলার ইয়া এবং সিনি সার্কুলার जों आमके रिया सिनि कतगुला सिनि संगठननि जे बुनि पेट दङ जों आबनो इउज खालायनायनि जों आमके नाय रेखांखाय किन्तु जों आमके रनानि प्रश्न जोफायो এবং सिनि संगठन सिरिबिदि खालायनायनि এবং बन कासुनानि अ नासिले मोनमोन बागैनो आमके काहेसे ग्रखाना जों आबनो टोटालि कन्डेम खालायो आगामी दिनाव मोनथांनायनि उनाव अब सिनि खबर आसुनो हामबाय Mudah-mudahan jadi sama hilang kisah tentang PM nong संगठन itu apa lo ketemu pokoknya lo nama langsung जों अब सिनि एक्जिक्युटिभ कमिटि मिटिं आसुनाय सिनि स्टेट कमिटि दङ जों आबनो आसुगै जों ताम स्टेप नायमा निश्चय जों आबनो कासुनानै एबं रुतुंनाय जों आसा खालायो अम रुतुंनायनि बिसि कठिन नंला अम बिसि कठिन बेपारिया ताबो मोटामुटी सोशल मीडिया नि जुगाव सिनि बेबा सिनि या भाव संसातमै जोगाजोगनि दङ मोटामुटी जत शिक्षक कर्मचारी दङ समय बाका फाइनाय समय सांगांनाय बागै जतन दङ आबनो आगामी दिनाव नुनाय एबं जदि म आइनि तंखौ जों आबनो राखै जों आबनो अपोज खालायनाय एबं कासु आपका जे चिट्ठी जान माने वो स्कूल आप तो वो स्कूल में मुझे आप के चिट्ठी जान अम दो सिनि आरो गोबां तो स्कूल दङ दो स्कूल नि हका अब सठिक को सलिया को साबजन रेडी रहका अब जों तलिनायने